जोंहा सानैजों लोंबावनांगौ। जागोन। 200 रां दंबावो। लोंजायोब्रा। लायोब्लालाय लायनोसैथ' र' ओइ गथ'फोर बेयाव मा खालामदों नोंसोरलाय? गोदाव सोराव सोरनि फिसाफोर नोंसोरलाय? माबालै आदै गरमखाय एसे थान्दा लोंफैदोंमोन। थान्दा लोंदोंना जौ लोंदों नोंसोरलाय? जाम्बाफोर हा? आदै बोथोरा गरमखाय एसे लोंदोंमोनलै। लाजिया लामा सामा बेबायदि लोंनो। गाज्रि दा मोनसेलै आदै। गाज्रि दामोन नङा, नोंसोरखौ पुलिसनो लागायनाबा जासिगोन। बिमा बिफानि बाथ्राखौथ' लाखाया नोंसोरो। निमाहा होदोलै आदै जों दिनैनिफ्राय जौखौ लोंथारलिया। नोंसोरनि आखल मोजाङा दसेल', दानो सोलायफिनगोनबो। आं सिमान बिमाय, नोंसोरो सिमानजों लोंनाय सोबनायखौ गार। आदै जोंथ' सिमांखौ जेबो जानो लोंनो फोरोङाखै, गावसो बोरै जाखोथाय जों जेबोखौनो हमनायासै आदै। थेवबो बिजों सोबनाय लोंनायाव लोगो दाजा। आं थांबाय। जागोन दे आदै। हेल' नों मानो बुजिया? माबा रागासो जाथारबाय आं। दे गारनोबा गार, नोंनि गोसो। दोन। लोगो दासो गोसोखौ स्रां मोनबायहाय आं। नोंहालाय माखौ स्रां मोनलायखो? बयफ्रेन्डखौ ब्रेकआप खालामबायहाय बाल। नोंनालाय बयफ्रेन्डआनो लरग'ग'खासो, आरो हेन्डसामबो नंबावासो, आरो बाइकबो गैबावासो। औहाय फाग्लि बै समाव रावबानो गैयामोनब्ला। दाबायदि फफोरनि आंखाल गैयाहाय। आंहाथ' फेसबुकआव 800 लाइक जाखायो। गोमोखौथाय जाबादि जिरायनानै दं। खोनासंनाय आं मोनसे आइडिया खालामनो थांगौ जों उन थांगौल'। नोंसोर मा सानदों रायज्लायनो हाबा मानसियानो नङा। नानि उना बबे जाखो? जों लकेलनिनो आबौमोन। ओइ नानिमोन, नोंसोर जोंखौ आबौ जानाय नङा, जोंखौ आदासो जागोन, आदा। ए नंगौ नामा? नानि उना गासिबो गय जाजोबो ना। सोंलायनाङा आदा, होबानो जायो। नोंसोर गासै सासे सानै गय खान्दि लाबो। एमएलएनिया खामानिया जाथारबाय। जागोन। आदा मोनालाय बहानि जाखो? जों जाबाय लकेल दादा। आइ मिरु जानो हागौ पकेट जिरो। जों थांनोसै आदामोन। थांसैबो। थादो दे। दासो थोजेन हांदोंमोन। सासे थांजोथारमोन, मोजां जाथारगौमोन। नानि उना नाम्बारखौ होलांनायबा मोजां जाथारगौमोन। आदै बेमारियाथ' दिनै रिलिज जाबायानो। सम मोनोब्ला आं गेजेराव खनसे खबर लायनोसै। असुबिदाथ' जेबो जायासैना? माथो बेमारियाबो सफैबाय। फिसा थांलायलायनोसै नामा? थौ आदै। आयं थांनोसै आं, थाथ'दो। ओंखामा जालांदो, ओंख्रिबो मोनखाबायमोन। नांलायला आयं, उखैनाय मोनथाराखै, जानो हाथारनाय नङा आङो। खोन्थादोंमोन आंबो, माथो जायासै होनबाय आदा सिमाना? बेबायदि जौ लोङै थाबाय थायोब्ला मा जागोन देहायालाय? आदा सिमान, गावनि देहाखौबो एसे नायदोब्रा। मा ओरैथो नोंबो बेफोरबायदि जौ लोंग्रा जाखो? राजा आं जाथ'लायला दे। आयं
थाथ'दो थांनोसै दे बिदिबालाय सिमोन नोंखौ माथो दाबसे जायगायाव नुथारलिया नों मानो बिब्दि जालांथारखो आरो मानो एसेबां लोंग्रा जाखो सिमान दाखालि नोंनि आमाया जोंखौ जाबायदि रायदों नों लोंनायखौ एसे खमायदो फाग्ला फाग्ला बेबायदि जाबाय बायो लोंबानो एसेबां सिमोन नों लोंनायखौ खमायदो मा जादों नोंहा लोगोफोर आंनि जानाय लोंनायखौ दा सोंसै नङा सिमान जेराव नों लोंफेरि सोफेरि मानसिया बेबायदि हरखाबै जायोबा मा जानांगौ जाखो आंबो बुजियो लोगो जौ सिगारेट सोबो लोङोबाथाय देहानि मा जायो नाथाय आंबो बुजिनानैबो बुजियै बायदि मानो लोंग्रा जाखोथाय बेबायदि नङालै सिमोन जिउखौ नंखाय दासान ओइ सिमान नों जुरिखौ खबर लाहैयाखै नामा माथो बिखौ हस्पिटालनिफ्राय लाबोबाय नो आफा उमै सिमाना बबेयाव हर थाखो माथो न'आवनो फैयासै बिलाय आफि बिखौ दा खबर लासै बियो बिबायदिनो गोदाव सोराव थाथोसै हा नोंहाबो बाथ्रा खोन्थायानो बारा जालांबाय हा मानसिनि हालोदखौ नुनानैनो नोंहाबो बुजिला आफा सिमाननि थासारिया बेफोरबायदिब्ला गाज्रिसिन जालांगोन बियो जुरिखौ माब्लाबाबो बावनो हाखानाय नङा बिनि मोजां मोननायखौ हेंथा दा होसै गामियाव आंहा गोबां मान सनमान दं खिरा आइ बेबायदिबा आंहा लासिं सिं जाथारगोन आफा जेबो गाज्रि लासिंसिं जाया दे नोंनि मान सनमानैनो थागोन बे गुमै सिमाना मालाय गावनि गोसोनि रावजों जुरिखौ गारनो हायैनि समाय दं जानांगौ खिरा आइ माब्लाबाबो मोनबो बाथ्रायाव समाय दाला मानोना जोङो गोसो जानानै गोसोम खानायखौ गुफुर खालामनो हाया जेब्ला बे मोजां मोननाया बोरैबा नंखाय जायो अब्ला बेवहायनो सेंग्रा सिख्लानि बांसिन दुखु खैफोदा जायो नोंनायालाय नंगौ फिसा नों बुंनायाबो अब्लाबो सिमाना एसे बुजिब्ला आं गोजोननाय मोनगौमोन नङा होनब्ला बिमा जुरिनो गासै खोथाखौबो दा खोथाथ' बिनि देहाया मोजाङै हामग्रोथो आंलाय मानो खोन्थानांगौसै नांग्रांलाय बेफोर बाथ्राखौलाय बिमा बाथ्रायाथ' बेबो जादों बे दानावनो सेंग्राया फैनो ओंखारदों फैथों आरो माथो जानोखाय आंनिबाथ' हाखु दाखु खालामनायानो मोजां अ बिमा बिदिनो जाथोसै आं गाबोन समफोरनो गासै बाथ्राफोरखौ जुरिनो फोरमायना होनांसिगोन दे फोरमायना होबानो जाबाय
माथो गोसोफोरखौनो मोजां मोनलालै बिमा बिमा बे आइजुरिखौ दसे बायहेरायाव लिंहरनायसै र' आं लिंना लायनि न' सिङावसो दङ बियो हा माथो खालामना दं बेलाय दङ उन्दुगासिनोसो दङमोन मानसियानो आफा मानोबा लेंहरदोंमोन जुरि आइ हा मानोथ' न' सिङाव थाबाय थायो दसे दसे बाहेरायाव ओंखारनांगौ जुरि आइ नोंनि जुलिनि रादाय खालामनो सानदों आफा आंथ' दानो जुलि जानो गोसो गैयामोन आरो सोरजों दङ जुरि आइ जाय हस्पिटालाव जोंखौ खैफोदनि समाव बे मानसिया जोंखौ मदद खालामदोंमोन बै सेंग्राजोंनो आफा नोंसोर बे मानसिनो माबाफोर खोथा होदों नामा आंखौ लानानै अ आइ बे सेंग्राया बे दानावनो फैगोन रादायनि खोथा रायलायनो आयै आं जुलि जाथ'नो बादों बे मानसिखौ फैथ'नो दाहोना जुरि रादायाव नों जेबो हेंथा होनो मोननाय नङा नोंनि जाथायाव बे मानसिया जेसेबां रांनि आंखाल जादों बियो मदद खालामदों जुदि नों बे रादायखौ फेलें खालामो जों एसेबां बुरजा रांखौ बबेयाव मोननांगौ जाखो दे जुरि आइ नोंबो बुजिदो जोंफोर मालाय बे एसेबां बुरजा रांखौ बबेनिफ्राय हरनो हानो नै धीराखौ लायनो थांथावथाव बियावसो मोननाव दा बावैनो सानैजों ज' खेबसे थांना फैनोसै नामा मालाय थानो मोजां मोनदों खोमा आंनाबो कलखौनो खालामथाराखै बियो अ नंगौ नामा मानोथो लायनांगौ जाखो थाहैथोंना गोबावानो जाहैबाय दा बेखौ बेबायदि थागारबाय थानोसै न'आवलाय माथो खालामफैगोन बिलाय बिए पास खालामनानै एम ए खौबो लायाखिसै माथो बोरै लानो फनफोरानो मोजां नङाब्ला ओरैनो बिए पास जानानै मा जानो बे आइदलफोरावनो लाना दोनबानो जागौमोन माथो जानोखाय गावनो गोसो गैयाब्ला माथो खालामनो थाथोंसै माबा मोनसे खालामनांसिगोन उनफोराव गुमै सिमान नोंखौ नोंनि आमाय आनैया न'आव लेंहरदों मा नों न'आव थांमारला नामा मानो आमायाथ' आंखौ होखारहरखादोंसो आं माबोरै थांनो मानो होखारनो नोंखौ ओरैनोसो होखारफ्लादोंमोन आं थाङाबैनाय थिरा गुमै नोंनि आमाय आनैया समफोरनो जुरिखौ नायनो थांहांदो मा बुंखो नों बैनाय दा नों गैयाबा बोरै जानांगौ जाखो नोंमारगौना बैनाय औ नंगौ मोनाबायबो गुमै थौदो थांदोनि माबार थौ बिदिब्लालाय